खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बर' माहारिनि जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय थांखिजों बर' हारिनि खौसेथि आरो गेरेमसा बर' माहारि दानाय आयदाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बारग' बिएलटि अनसाय क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशन जथाय बानजायनायाव बर'नि मोन 6 आफादफोरखौ लानानै बोहैथि बोसोरनि थांनाय 13 जुलाइ आरो 3 आगस्ट खालाराव गुबुन गुबुन थावनिफोराव जर'खा सावराय जथुम लिंथुमनाय जादोंमोन। बे सावराय जथुमावनो थांखि लानाय बायदिनो बिटिआरनि मोननै मैखोम राजखान्थि हान्जा इउ पिपल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ खौसे जानांगौनि थाखाय खावलायनायजों लोगोसे थांनाय 5 आगस्टआव लाइजामबो हरनाय जादोंमोन। बे लाइजामखौ बिथा खालामनानैनो मैया इउ पिपल राजखान्थि हान्जाया बर'नि मोन 6 आफादफोरजों हावलियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सावरायफैयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया मासि लानानै दैदेननाय बे सावरायमेलाव आबोब बारग' भलेन्टियार फर्स बिटिआर प्रिन्सिपाल एस'सिएशन बड' डिपार्टमेन्ट टिचार्स एस'सिएशन खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद बर' गौथुम बिमा BPCC अल बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशन आसाम बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन दुलाराय बर' समाज अल आसाम ट्राइबेल संघ अल बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेशन कमिटिनि दैदेनगिरिफ्रा मैखोमै बाहागो लानानै इउ पिपल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों गोथौवै आरो गुवारै सावरायलायनायजों हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो।